UPPL लाइमोन हान्जानि बानजायनायाव दिनैनिफ्राय मोनसे इन्टार प्राइमारि फुटबल बादायलायनाय होनाय जादों। थांखिया जाहैबाय ओनसोलाव थानाय जायफोर लाइमोन गेलेगिरि बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म सोरजिनानै होनाय। मानोना UPPL हान्जाया मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों जे जोंनि गेजेराव थानाय माखासे जायफोर टेलेन्टेड लाइमोनफोर दङ, गुबुन गुबुन बिथिङाव फुटबल गेलेनायावनो होन, खेला दुला बा हारिमु गुबुन गुबुन बिथिङावनो होन, बे टेलेन्टफोरनो मोनसे प्लेटफर्म सोरजिनानै होनाय आरो इयुनाव बिसोरखौ साफा राफोद गेलेगिरि, साफा राफोद गावनि रोंगौथि बेखौ लानानै जाहाथे इयुनाव दावगालांनो हायो, थांखिया बेनो। दा जोंनि नैबे कक्लाबारि ब्लक जितु UPPL नि बेन्दोङावबो जोंहा माखासे टेलेन्ट गोनां लाइमोन गेलेगिरिफोर दङ। बे गेलेगिरिफोरा जाहाथे थुलुंगा मोननो हायो आरो इयुनावहाय बेवहाय जोंनि नोजोराव गोलैनाय साफ्रोमबो मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो गोजौ फारसे दावगालांनो थाखाय हेफाजाब होनायनि खोथाखौ सिन्था खालामदों। दा बेवहाय जोंनि लाइमोन गांखं जि UPPL बे कक्लाबारि ब्लकनि बेयो गेलेनायनि अनगायैबो सोलोंथाइनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङावहाय बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरनो प्लेटफर्म होनायनि सिन्था खालामदों, आसा खालामदों। बेबायदि खालामनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव थानाय माखासे रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ जों सायख'नो हागोन आरो बिसोरनो लामा दिन्थिलांनो हागोन। बियो जोंनि कक्लाबारि ब्लक जितु इउथ UPPL बिथांमोनानो सामलायदों। मोनफ्रोमबो प्राइमारिनि गेजेरावहाय गावबागाव प्राइमारियाव थानाय जायफोर इयुथफोर दङ गेलेनो इन्टारेस्ट गोनां, दा बिथांमोनखौ लाथुमनानै गावबागाव प्राइमारिया मोनफा मोनफा टिम खालामनाय जादों। 9टा प्राइमारि, बे 9टा प्राइमारिनि गेजेरावहाय बे जोलुर बादायलायनाया जागोन। बेखौनो आसा खालामगोन जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे इयुनावहाय बेबायदिनो बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों गावबागावनि रोंगौथिखौ दिन्थिलांनो हागोन।